हेलो फ्रेंड्स, नोंथांमोनखौ मोनाबिलिनि गोदान भिडिअ बरायबाय। लोगोसे दिनैनि गोनांथार खौरांफोरखौ फारियै नायलांदो। गिबि खौराङाव दङ मिरु एबसुनि आफादगिरि मानगोनां मुरसि दिपेन बर'नि दैदेननायाव एबसुनिफ्राय क'क्राझारनि सिआइटिआव मानगोनां भारतनि मस्ट डक्टर आर.के. रन्जन सिं एक्सटार्नेल एफेयार्स एन्ड एडुकेसनखौ लोगो हमनानै बिटिआर गोरोबथा बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि केस अनसुंथाइ आरो सोलोंथाइनि सायाव गोसोखांलाय गथायो। बे हाबाफारियाव एबसुजों लोगोसे सिसिबिटिआरनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। लोगोसे गुबुन मोनसे हाबाफारियाव बर' बिफान फोरोंगिरि गौथुमनि बानजायनायाव साननैनि हाबाफारिजों रङिया फरायसालिमायाव खुंफुंजानाय खुंगा 20थि हायुङारि सावरायमेलाव दान्दिसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुरसि खनीन्द्र बसुमतारिया बाहागो लादों होनना मिथिनो मोन्दों। गोदानै अमा फार्म बेखेवदों। क'क्राझार सहरनि साखाथि हुलथुगाव तिनालि सालगुरियाव गोदानै लुफुंनाय बड'लेण्ड एग्र' पिगारि फार्मखौ बेखेवना होयो बालागाव एसबिआइ दालायनि मेनेजार उत्पल ब्रह्मआ। बे हाबाफारियावनो बड'लेण्ड एग्र' पिगारि फार्मनि बिगोमा गुरलाब बसुमतारि आरो दुलाराय बिटिआर अमा फिसिग्रा गौथुमनि आफादगिरि राहुल नार्जारिया बाहागो लायो। बर' हारिया गोदो गोदायनिफ्रायनो अमा फिसियो, नाथाय माफा मानैल' फिसियो आरो आथिखालाव गोदान आदबै गोनोखोआरि राहाजों अमा फिसिना गावनि आथिङाव गसंनायजों लोगोसे न'खर दाफुंनो हायो होनना मख'यो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। एबसु आरो बर' थुनलाइ आफादा जथायै दिनै बर' बिजोंनि जेंनाफोरखौ लानानै गुवाहाटीआव थानाय बाथौफुरि गरचुकनि बर' थुनलाइ आफादनि लाइब्रेरि काम मिउजियाम ससिय' लिटारारि कालचारेल कमप्लेक्स नब्लाङाव जर'खायै सावरायलायो। बे सावरायनायाव गाहायै बर' बिजोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनानै फैगौ गोलाव समसिम असमिया बिजोंफोर बायदि बोरैहाय लांनो हायो बिनि सायाव गुवारै सावरायनाय जायो। पिजिटि टेट रिक्रुटमेन्ट फर लेंगुवेज फर्मुला निपुन भारत आसाम पुलिस रिक्रुटमेन्ट आसाम जुडिशियेल सार्भिस एग्जाम एपिएससि क्वालिफाइं पेपार लेंगुवेज आरो मेडिकेल एडमिसननि सायावबो गुवारै सावरायनाय जायो होनना फोरमायदों। लोगोसे बे सावरायनायाव बर' हारिनि बर' राव थुनलाइ हारिमु सिनायथि थामोन्था आरो रैखाथिनि सायावबो गुवारै सावरायबावो। बिटिआर आरो आसाम सोरखारा 45 दान माइरं रानग्रा डिलारफोरनो बेथन एबा मोननांगौ कमिसनफोरखौ होनो हायाखै होनना अजद सिखारदों। क'क्राझार जिल्ला डिलार गौथुमा बुङो दि सोरखारा जुदि माइरं रानग्रा डिलारफोरनो मोननांगौ कमिसन आरो ट्रेन्सफार कस्ट रांखौ डिसेम्बर दाननि गेजेरावनो होनो हायाब्ला फैगौ 2021 मायथाइनि गोदान बोसोरनि गिबि जानुवारि दानाव सोमावसारगोन आरो BPL मुलाम्फायारिफोरनो माइरं राननायखौ बन्द' खालामगोन होनना हुमखि होयो। बिथांमोना क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों आसामनि साप्लाइ बिफाननि मन्थ्रि आरो गोजौ थाखोनि बिबानगिरिनो डिलारफोरनि जेंनाखौ बोस्रांनांगौनि दाबिजों गोसोखांलाय दैथायहरो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' हारिनि जोहोलाव जि बिदाया जुलि जाबाय। मैया जि बिदाय आरो कल्पनानि गोथार जुलिया जालांबाय। बर' हारिनि उदांस्रि आलादा न'खर सोरजिनो हारिनि थाखाय उदांस्रिनि दावहा फोथाराव गावनि जिउखौ बाउसोमना गावनि जिउ मोनसेखौ बेसेबा बोसोर हाग्रायाव बारहोनाय, मोनसे समाव हादर नाङै पुलिस आर्मिनि मस्ट वान्टेड होनना सान हर पुलिस आर्मि सोरखारनि खर' गुदुं खालामनाय एनडिएफबिएसनि आर्मि चिफ जि बिदाया 2021 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय गोजोन बर' बिटिआर गोरोबथानि थाखाय एनडिएफबिएसआ हाथियार गथायना भारत सोरखारनि हांख्रायनायखौ मान होनानै गोजोननि थाखाय हाथियार नागारना गावनि न'आव आगान होफैयो। बर' हारिनि बे जोहोलाव होनना बयजोंबो मानिजानाय बर' फिसानि गोसो मोदोम हारा मेलेम दुंखांहोग्रा जि बिदाया गावनि संसाराव आगान होबाय। मैया हायनारि बर' सिख्ला कल्पनाजों गोथार जुलियाव जिरायो। सावगारियाव नुनाय समायना जरासे नुथायानो जि बिदाय आरो कल्पना। जि बिदाय साननि थाखाय मोनसे लाइक कमेन्ट खालाम लोगोफोर रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर थाबाय। जुदि रादाबखौ नोंथांमोना इनफरमेटिभ मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला। उननि समाव फैनो गोनां गासै रादाबखौ मोननो थाखाय गोजोन्थों।